Karena zagrafra. Berapa lama kau? Kamu cuma dah 2024. Udah tuh. Lago. Happy New Year. Happy New Year. Semoga mata palkan lah. Ranika, menfibai. Oh, ini lagi. Boiler nah ya? Boiler. Maba gunfuna ko mulai sedang hamna ko mun. Tunu mun ta ko mun. Video tadi kam ko ba? Kam ko. Nah, rejang ko na. Dekat aku ini selama boiler ana yo masih dong mau nih. Boiler. Mairungnya 100 taka kg. Sersaya 100 ini mairungnya. Hah? Gota ini sama? Nih. 100 taka kg mairung. Oमफ्राय नै बे हांसो बेदर. लेबु, दुन्दिया, ओमफ्राय अमा बेदराव थाखो नै अमा बेदर सेक होनायनि लोगोफोर नै जोंना जालायबाय हेपि निउ इयार 2024 नैबे बयलार ओमफ्राय अमा बेदरा नैबे जाहैबाय अमा बेदर ओमफ्राय नैबेयाव ओंखाम संनो नागिरदों नैबे हांसो बेदर माबागासिनो अन्थाइ गिदिर दाउ आरो गथा दंबावो मासे बे दाउ गथाखौ बयलार बेदर अमा बेदर नै बेयो बयलार हांसो बेदरा इनै अमा होबाय आसोला अमा नै बरिया बेसे जानो मा साइसनि जानो ब्रयलार हांसोबो दंबावो बिथांनि चेनेलखौ गाव सिथा हो एकदम अननानै पिबि चेनेल एकदमबारे थांनानै गावजों गाव फैलायबाय खरि दिना हब दे आसोलफोरा जोंना नोंथाङा मा बुंनो सानदों बेयाव फैनानै बायदि मोनदों हांसो बेदर नै हांसो बेदरा हांसो लागाव नोंथाङा जेनेबा इखौ बेदर सेक होनानै बायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों ओमफ्राय नै बरिया सोरबा बिदि लाबोनो रोंनानै जाफैनो रोंदों नामा गोसो बायदि होनो हायो नै बारायबानो ओरैबायदि सुबिदा बानायना होदों जोंनो सरकारा नङा कम्पानियासो लागाव रानी गार्डेन नुवाखै बेसे मानसि फैदों तामाम खना दंजोबथारो एकदमबारे बरिया जोंना खायद'आ बिराद मोजां बानायबाय गथायैनो आरो मोननायनि बेबायदि अबस्था हादों आरो जोङो गन गंनै ओरै बाबा गथा होगोन एसे मोदोमनि गेजेर नङालै बानायग्रायानो गांग्लाब जायो आराम बिराद मोजां रोंगौ सुवादा दा गुवार बानायगोन फानलु होबाय फानलु बिदिनो इउटुबावसो नुयोमोनब्रा बिदि जानाय ओरै गांग्लाब जायो आराम आयौ ओइ हांसोआ मासे थाव ओंखारखो नै मेजेम ओंखारबाय हांसोआ ओरैबायदि मोदोमखाबाय सयथिबो मोनबाय ने मोनबाय साखिनो नागिरदों हा साखिनायदों जाबाय आं जाथारग्रोबाय
Mami modem. Use kopi lah. Oh, use lah. Asari. Nah, ini bisa Asari. Ini bisa tadi. Ini stasiun bisa. Kior mangko tuh. Bara mangkok. Kior. Bara mangkok, bara. Itu kior mangko. Itu haur mangkok. Aisyah. Itu haur mangkok. Pepsi. Sekarang lagi mana gua? Boiler tuh ini masih sudah clean. IB. Nah, Oh, IB. Aro আছে মই দেখাম ৰ গাড়ী দি ফালে আ এফালে যাব। এক কাৰ্টন আছে, এক কাৰ্টন। বিহার এক কার্টন এই যে বিহার এক কার্টন কি বস্তু আছে ইয়াত? ইয়াত কি বস্তু আছে? আনবক্সিং করো। আনবক্সিং। iya Whisky. biar boiler moonbaय गोदादों boilerसे गोबावदों अमा बेदर नै जोंना बेजोंनो बानायसिगोन दिनैनि खानाखौ 2024 खौ बेजोंनो बरायसिगोन आरो जों 8 जनजों बेखिनियानो बरिया खामानि होदों बे गेसाबो बेफोरावनो हयजों हांसो बेदर साखिनाय जोंने কিবা লাগছে নাকি কিবা লাগছে চালা লাগছে কোন হয়তো गोदाग्रा मानसिया दे सेखानाया मोनबाय बेनो गोदादों बेजों फैदों Aha, sana benar deh pala. Ini cara kali. फंबाय जादो आरो एखमबा गोसो जाबासो नों लायनो मोसानायाव इन्टारेस्ट जाबासो आरो र' दा जागोन र' इन्टारेस्ट जाबाय जायो आं भाइराल बानायगोन ना Jangan viral lah kali ini. Mana? Jangan viral kembali. Dia belak-belak. Angkat kaki. Kasih lu